BTC অঞ্চলত মেট্ৰিকত টপ 10 আমি বাছনি কৰিম আৰু টপাৰসকলক 5 লাখ ফাইনেন্সিয়েল এছিষ্টেণ্ট BTC চৰকাৰৰ পৰা দিয়া হ'ব। হায়াৰ ছেকেণ্ডেৰীত 3টা ষ্ট্ৰীমো ছায়েন্স আৰ্টছ কমাৰ্চ টপ 10 হিচাপে বাছনি কৰিম আৰু তেওঁলোকে ফাইনেন্সিয়েল এছিষ্টেণ্ট 5 লাখকৈ BTC চৰকাৰৰ পৰা পাব। MILত যি MIL নহওক মাতৃভাষা ইয়াত যদি BTC অঞ্চলৰ পৰা টপাৰ হয় তেওঁলোকে 3 লাখ টকা পাব। যিসকলে মেডিকেল ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ UPSC APSC MPhil আৰু PhDত এডমিশ্যন পায় আমাৰ BPF চৰকাৰৰ পৰা ফাইনেন্সিয়েল এছিষ্টেণ্ট পাব। এই কামো আমাৰ এই বছৰৰ পৰা আৰম্ভ হ'ব। ইয়াৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰ ছাৰে 5 মাহত যি কাম কৰি দেখালে যোৱা UPPLে 5 বছৰত এই কাম কৰি দেখাব পৰা নাই। UPPLক 4 বছৰ লাগিছে CSB বোৰ্ড গঠন কৰিবৰ কাৰণে, হাগ্ৰামা মহিলাৰ ছাৰক 2 মাহ লাগিছে CSB বোৰ্ড গঠন কৰিবৰ কাৰণে। আমাৰ CSB বোৰ্ড গঠন কৰাৰ পাছত আমি গম পালোঁ প্ৰায় 5 আছে আৰু এই 5000টা আমাৰ যি পোষ্ট আছে এই আমাৰ BTCৰ যুৱতী যিসকলে শিক্ষিত তেওঁলোকক এপইণ্টমেণ্ট দিয়া কাম এই 5 বছৰত সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰ ছাৰে কৰি যাম বুলি ইতিমধ্যে তেখেতে ঘোষণা কৰিছে। ডিমাকুছি দখৰা दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसेयैनो ओनसोलनि साफ्रोमबो गेदेमा बिथांमोननि मोनसे नाजानायाव दिनै डिमाकुसी रंजालि बैसागु जे माने आफाद बियो 33थि खेबनि थाखाय बे फोरबोखौ फालिदों। बेयाव बाहागो लाफैनो मोनना खुब गोजोननाय मोनदों। दिनै नैथि साननि माने नैथि हाबाफारि बिथांमोना हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि बिथांमोना लादों। जाय हारिमुआरि हानजा सुरनायाव गोबांथार बर'नि आगोलनिफ्राय जेखौ जेरै जों सोलिबोबाय थानाय जोंनि मावनाय दांनाय आसार खान्थि जोंनि गाननाय जोमनाय गासै जोंनि कालचार आरो ट्रेडिशनखौ बोनथुमनानै बिथांमोना बे कालचारेल रेलिखौ दिनै लादों आरो बे जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव आरो बाख्नायजाथाव मोनसे हाबाफारि। जाय माने ट्रेडिशनफ्रा जाय कालचारा दिनै जोंनिफ्राय किसु माने जोंनि कालचार ट्रेडिशनफ्रा एसे गोमोरलांनो हमदोंसैमोन। बेफोर गासैखौ बिथांमोना आरोबाव मोनसे गोथां महर होनानै दिनै बे कालचार रेलिनि गेजेरजों श'कास खालामनो लादों आरो बिनि गेजेरजों निस्सय जोंनि गोमोरलांनो हमनाय जिफोर कालचार आसार खान्थि बेफोरो मोनसे गोथां महर मोनफिननानै जायफोरखौ जोंनि आजै आजौ बिथांमोना जोंनो होनानै गालांनाय बेखौ दिनैनि जों फिरिया बेखौ माने मोनसे गोथां महर होफिननानै जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैनो निस्सय जों होनानै गालांनो हागोन। बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौ मिजिंथिदों आरो बेखाय आं खोब माने साबायखर बावगोन डिमाकुसी दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे ओनसोलनि साफ्रोमबो गेदेमा मेलेमजिबि साफ्रोमबो बेक्तिखौनो आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै आरो नैबे हाबाफारिनि गेजेरजों साबायखर बावगोन। बिनि गेजेरजों जाहाथे हदायबो जोंनि कालचार ट्रेडिशन जोंनि गासैबो जाहाथे प्रिजार्भ जायो आरो बेखौ प्रिजार्भ खालामनायजों लोगोसे जोंनि इयुन जेनेरेशननो जों होलांनो हायो। चिरांनिया कास्टम भाई जोंना आगोल जोंना माने दुलाराय बर' फरायसा आफादनि माबामोन हाग्रामा सारखौ रायोमोन मोनसे समाव अत्याचार AGP आव हाबैदोंमोन। आरो मोनसेया जाबाय जोंना बाक्सानिया जाबाय राजु बाराल होननाय बेथ' बेसोरा एसे माबा मानसि बे थान्दा मुन्दा मानसि बे हा। ओमफ्राय आरो माबा क'क्राझारनि जाबाय जोंहा प्रहलाद भाई आगोल जि आबसुमोन हाग्रामा सारखौ रायोमोन आगोल अत्याचार नङा बिसोरो बोरै होनो हायो बेखौ गभर्नमेन्टनि नामा बिसोरो अफिसारनि नामा बिसोरो पार्टिया रानो नामा गभर्नमेन्ट स्किमखौ सोरबा हा। दा बेखौ सोंनानै दाय नाङोबाथ' आंनि आखायाव जेबो राहा गैला हा। बे जागोन जाया मानसिफोर खोनासंगोना बे बाथ्राखौ खोनासंनो हो साननो हो आंहा BPFजों जेबो एगेन्स्ट गैया। नाथाय बे जेनुइन जाथारनांगोन ट्रेन्सपारेन्ट जाथारनांगोन लिगेल जाथारनांगोन। बयबो मोना आलदा बाथ्रा नाथाय बे एप्लाइ खालामनो थाखाय सुबिदाखौ बयबो मोननांगोन। मानो मोनासै सोर खोन्थादों पार्टिनि मानसिया स्किम माबायो होननानै मा स्किम बेलाय ना। आरो पार्सेन्टेजखौथ' खबर लाजोब जेरावबो हो। आंनि जायगायाव मोनसे जिनिस दङ दाख्लै आंनाव सासे गथ' फैदों हा बिथ' बुंनो हायो नालाय आं एसे एनै आइनखौ माबा लादों नालाय आं नाम लाया। दाख्लै आंनाव सासे गथ' फैदों 1.5 लाख लांबाय बिनिफ्राय 2 लाखआव नै बेयावनो फैदों आंखौ लोगो हमनो दाख्लै बय आंनो खोन्थाफैदों। बानसाल राभा आरो 2 लाख होनायनि गेजेराव 1.5 लाख फैसा लांदों होनबा थिखायाव बेसेबां पार्सेन्ट लायो 5% 10% बेयाव बेसेबां पार्सेन्ट जाखो 2 लाखआव जुदि 1.5 लाख लांदों बेसेबां पार्सेन्ट लाखो हा। थरिना ऐसा होगा सोरबा डिस्को डेन्स माने माबा मिथिना नोंसोरो डिस्को माने मोसानाय आरो जानला मोनला मिस्थुना मोसानाय नों डिस्को मोसाबाय थागोन जों आखाइ खबबाय थागोन हा। एक बोसोर आदमिखौ हिजाब होना देताय होननाय नङा होनबा थालि बारिबाय थागोन बिथ' जानो हायाना। सोंबाय थागोन जोङो बे सोंनायनि थाखाय सोरबा गाज्रि मोनो मोजां मोनो गावबा गाव बाथ्रा बेहाय खिन्थु एक्सकिउस जानाय नङा।